हेलो लोगोफोर दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका बाजारनि मोनसे कमिउनिटी हल बे साखाथियाव दंफैयो। दायो बेयाव बेबायदिनो बिथांमोननि आमटेकायावहाय मोनसे सिफुं हारिमु दङ। दा बे सिफुं हारिमु बर'नि कालचार खाम जथा सिफुं बेबायदिनो दामनाय बिथांमोना दिनैनिफ्राय माने क्लसिं सेरेमनि जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेयाव दायो गाहाय आलासि हिसाबै नुजाफैदों 13 नं चिरांनि MCLA सार बि सावरायग्रा आरो बेजों लोगोसे जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो आगुनि इन्टारेस्टिं फेस्ला बेबायदि कमेडियान होग्रा थाम्फै दांग्रा बिथांमोना सफैदों। दा आङो बिथांमोननिफ्राय क्लियार लागोन जिथुनाखि बेबायदिनो सिफुं हारिमुनि आफादगिरि दा आङो बिथांनिफ्रायनो आङो क्लियार लागोन बेयावहाय मा आजेन्डा लानानैहाय बे प्रग्रामखौ खुंनाय जादों। होमब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय स्किप खालामालासिनो नायलांदो अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन। दा आङो बेबायदिनो आमटेका सिफुं हारिमु आफादनि आफादगिरि आदानावहाय सोंनानै लानायसै। दा आंनि चेनेलनि दारै गासैखौबो खिन्थानानै हरनो हागोन। खुलुमबाय। आं नोंनि चेनेलनि गेजेरजोंहाय दिनैनि प्रग्रामनि बिषय बेखौनो मिथिहोयो। सिगांनि बोसोरनिफ्रायनो जोङो बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय बिनि सायावहाय माने मावबादा लाबोबाय थादों। उन्दै उन्दै लाइमोनफोरखौहाय माने बर'नि दोरोङारि मोसानायनि फोरोंथाइ। दा थिग बिदिनो देग्लायबो माने जोङो 9 जुलाइनिफ्राय लानानै दिनै 24 जुलाइ बिसिमावहाय जोङो सोलोंबोबाय थादों फोरोंबोबाय थादों। दा दिनै जोबथा सान। दा बे जोबथा सानावहाय माने बे मोनसे प्रग्राम खालामदों आरो जोङो क्लजिं सेरेमनि। दा गोबां माने गथ'फोरा दिनै बे मावबादानि गेजेरजोंहाय माने सोलोंनो हाबाय। बर'नि दोरोङारि मोसानाय सिफुं सुनाय खाम दामनाय सेरजा फुनाय बिदिनो बोसोरफ्रोमबो माने एसे एसे गथ'फ्रा रोंबाय थायो। आरो जायफ्रा सिगाङाव सोलोंदोंमोन बे बिथांमोना माने सोरबा कलेजाव थांबाय सोरबा बबेयावबा खामानिनि थाखाय थांबाय माने बिसोरो रोंनानै थांबाय आरो माखासेफ्रा बिदिनो लजिंफोराव थाहैनाय कलेजफोराव थाहैनायावबो गावनि रोंगौथिखौ गावसोरनि कलेजफोराव बा बबेयावबा माने देखायहैनो हाबाय। बे जोंनि सिफुं हारिमु आफादाव थानानै सोलोंनानैहाय आरो माखासेया सोरजोंबा लिंहर जानानै मोसाहैनानै सार्टिफिकेटफोरबो मोनबोलायनाय जोंनि ग्रुपाव दंसै आरो। आচ্ছা ओमफ्राय आदा आं मोनसे सोंबावनायसै जेनेबा नोंथांमोननि बे सिफुं हारिमु मोसाखावरि बेखौ जेनेबा माबा मोनसे प्रग्रामफोर जायोब्ला एबा नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामोब्ला मोनगोन नामा जेनेबा? बियो निस्सय मोनगोन। माने सोरनिबा फांसन बा बैसागु प्रग्राम बा बबेयावबा माबा मोनसे माने मिथिं दावथिंफोरावहाय जोंनि ग्रुपखौ हांख्रायोब्ला जोङो थाङो। बेयावहाय जोङो ना रायलायनायनि गेजेरजों जों जबान जालायनानैहाय लिंहरनाय बायदि थाङो आरो। होमब्ला आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ खिन्थानानै होनो हागोन खुगाजोंनो ओरैनो? आंनि कन्टेक्ट नाम्बारा बेनो 9101311435। आं खेबसे बुंफिनबावनि 9101311435। अब्ला गोजोननाय थाबाय। दा सोरनोबाफोर बेफोरबायदिनो आमटेका हालामनि बेबायदि सिफुं हारिमु आफाद बेखौहाय मोसानो थाखाय नांगौब्ला बे आफादगिरिजों जगाजग लानानै नोंथांमोना निस्सय बेखौहाय माने कन्टेक्ट खालामनानै लांनो हागोन। दा आङो बेबायदिनो आमटेका हालामनि सिफुं हारिमु मोसाखावरि बिनानावमोनजों दङ नै। दा बिनानावमोना बेफोरबायदि सिफुं हारिमुआव मोसायो। जोबोद मोजां मोसानो गोरोंसै बिथांमोनाबो। दा नानिमोना बे सिफुं हारिमु आफादाव बेबायदिनो मोसानानै एबा गोसोफोरखौ दासिमाव मा रोखोम थुलुंगानाय मोन्दों? जोंथ' एसे रोंनायखौनो मोनबाय। ओमफ्राय दा सोलोंगासिनोबो गोदानबो सोलोंदों ओमफ्राय रोंसिनबायबो आरो उनाव साबसिन सोलोंनो नाजागोन। ओमफ्राय जों बिदिनो दावखोलांनो नाजाबाय थागोन आरो जेसेबां गोजौसिम दावखोनो हायो एसेबांसिम दावखोलांगोन जोङो। ओमफ्राय ओरैनो दा टिचारा बहानिफ्राय फैदों जेनेबा सिस्टार? जोंनाथ' टिचारा रौमारिनिफ्राय फैयो रौमारि सिफुं हारिमुनिफ्राय। आচ্ছা रौमारि सिफुं हारिमुनिफ्रायनो। बिनानावनि नामा? आंनि नामा रबिथा बसुमतारी। गामिया आनन्द। आচ্ছা दा नोंथांमोननि सिफुं हारिमु मोसाखावरिखौ जेरावखिया मानो मिथिं दावथिं जायोब्ला कन्टेक्ट खालामोब्लानो नोंथांमोना थांगोन ने? आচ্ছা दा कन्टेक्ट खालामनो हागोन नै बिनानावमोनखौ। आरो बेजों लोगोसे नै ओरैबो दङ बयबो मोसानो गोरों जोबसै आरोना। दा नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आरो। होमब्ला गोजोननाय थाबाय बिनानावमोननिसिम। दे बबेबा फक मोसानाय बबेबा मडार्न मोसानाय स्टेजाव मोसानाय
बे मेथाइखौ लानानै मोसानाया एक्सप्रेसनफ्रा जायो बबेबा मेथाइया गाज्रि मोननाय रागा जोंनाय दंना गैया मदार्नाव फकआव नङा नङा नों हौवा नों बायदिखौ लाया आङो होनबा रागा जोंनाय देखायनांगोन नङा होनबा बेबायदि आरोखि खुगाव गुदुं जानाय मानाय आं रागा जोंदों होनबा खुगा फावथुम जानाय मोसानाय बेबायदि एक्सप्रेसन फैनांगोन खिन्थु ख्रिस्ट'आव बिदि नङा ख्रिस्ट'नि जेसेबांनाखि आइटेम दं बे गासिबो मिनि बाला खुसि खुसि मा होनना बुङो मिनिस्लु जानानै मोसाजोबनांगोन जेसेबांनाखि आइटेम दं ख्रिस्टियाव रागा जोंनानै मोसानाय नङा रंजानाय मा होनना बुङो मोसानाय बे ओंखारजोबनांगौ माबायदि मिनिस्लु नोंसोर मेथाइखौ खनफा मिउजिकजों थांबा गोसोजों ओरै मोसानाया ओरै जाफानांगोन मोसानाया केमेरा खेबग्रायाव जंगासिनो नाला ओरै जायो ओरै जानाय लोगो फ्लाम गथ'फ्रा जोबोद मोजां ओंखारगोन आं मोनसे खोथाखौ बुंदों लाजिनो नाङा मिथिबाय आरो आं ओरै बुंदों फोरोंदों नङा बादा होनाय रावबो बे टिमाव गोसो थोलायनो मोना दामग्राजों मोसाग्राजों खुनु गोसो थोलायनो मोना आरो आङो मोनसे खोथाखौ खावलायो जे जोंनि गेजेराव जानाय लोंनाय निसा बुस्थु बाहायनाया एसे बारा जादों जोंहा बेखायनो चिरां हिसाबै एबार फरायनायाव जोंहा पारसेन्टआ जोबोद खम जादों लासिं सिं जादों दा जोङो गथ'फोरखौ फेग्रा मुवा बाहायनायखौ जोङो बै उन्दै गथ'साफोरखौ जोङो हायोब्ला जों गारजेनानो बोखारनांसिगौ बा होबथारनांसिगौ आरो जोङो मबाइलनिफ्राय गोजानाव दोननांगौ फिसाफोरखौ माने जेब्ला मिसुर जागोन बेयो आलादा बाथ्रा जोङो मेट्रिक पास पिइउ पास जानायनि उनाव जोङो बेयो मा खालामलांगोन बेखौ जों एसेबाबो बुजिनो हाखायो दा बेखायनो उन्दै फरायनायाव बांद्राय बिमा बिफाया मबाइलजों गेलेहोनाय मबाइलजों थाहोनायखौ एसे बांसिन नोजोर होनांगौ मानो होनबा मोजांबो जायो आरो गाज्रिबो जायो मबाइलजों बांसिनानो गाज्रि जायो मानो होनबा बांसिना बुजिनो रोङैसिन जालांनो हमदों दिनैनि जुगाव जों गोबां नुबाय गथ' गथाय उन्दै उनलाफ्रानो मबाइलजों बांसिन गेलेनानै गावनि फरायनायखौ गारनानैबो गोबां उन्दै बैसोआवनो हाबा जानाय उन्दै बैसोआवनो गुबुन हौवाफोरजों खारफालांनाय नैबे माबाया जागासिनो दङ बेखायनो आं खावलायदों जाहाथे जों साफ्रोमबो गारजेना बेखौ जों सांग्रां लाखियो आं बेखिनिखौ खावलायबाय मोनसे हुदा दं हारि हिसाबै हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोनाव मोनसे हुदा दं बिसोरनाव मोनसे लांदां गान दङ बे लांदां गान बेबायदि दखानाव बिसोर देखायनानै गासै लकेल सेन्ट्रेलफोरा बेखौ टिकेट दाननानै नायगोन बे टिकेट दाननानै नायनाया बिसोरखौ थांना थानायाव हेफाजाब होगोन आरो बे हारिमुवा जाहैबाय आजै आबौ रायजो राजाफोरनि रायजो जाबोदोंमोन जों जे उसुर दानब बेबायदि जाथिनि मानसि बिसोरबो बेबायदि गावसिनि मोनसे जातिनि गोदोनि मोनसे फाव देखायो जोंनावथ' दा नुनो मोनला जों होनदों उसुर दानबनि जोङो जाति जोङो गदा लानानै एकसिरिया गानफोर नुनाया जोंनि सिनायथिया अबथारखो दा बेफोरबो जोंनि मोनसे हारि दाफुंनायाव मोनसे इलिमेन्ट फिसा जिराद दा बेजोंसो जों सिनायथि जायो दा बेनिखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखै नोंथांमोना दिनै वर्कशप लादों जोबोद मोजां आरो जों बेखौ सासे बिग्रायारि हिसाबै जों बेखौ नुयो जों हारि राव आरो जोङो सोलोंथाइ गैयाब्ला जोङो मोनसे हारिया थांनानै थानो हानाय नङा सोलोंथायावबो जोंनि बर'आ खम नङा दा गेलेनायावबो जों खम नङा मोसानाय मुसुरनायावबो जोंनाव खम गैया जोंनाव आसियाव साननो हानाय जोंहा मानसि दङ सारजोंहाय फट' लानो मोननानै मा रोखोम मोनदों नानि जेनेबा गोसोफ्रा मोजां मोनदोंना आस्सा दे गगा मोनलायदों नामा दा सिस्टारा गगा मोनलायदों आरो